आंना start होनोसै मोजां गावथारबानो जाबाय अन बानायब्रा नोङो माइखौ नेट नांखायो माथो मोजां आंनासो खाथि मानो मा खालामनो रायलायनांगौब्रा खोनाखा माथो दाबो थाङा लोंथा आंना बोरै जाखो मासुलि जाला नामा नुवानो गैला माथो आंनालाय मोदानसो होनदोंलै माथो बिथिं फैदों ओरै फैनायसै सासे गोरालै आंखौ बावनाया First blood. गोबां बोरै गावजाखोलाय गोबां होबाय जालालै सख्लाय जाबायसो आं होबायना गावनो दं नामा खाथियावनो ओइ दा जोंनि खाथियावनो दं हाबलांबाय उसको जरा सब्र करो Double kill. मोटर है ये ini kila oh jeli ini orang ini oh my god mini bicycle masa mudah kan jarak sabar turun Hei mabiau laसै हरगोन आं बेखौना ini गावदो hौया ini सासे दं यावनो जायगायावनो थांना नों होजाबाय ओइ नै गावथारबाय गावथारबाय बमास मिलो गिदिरथार बमा आं पिस्तल गावनो मोनदों इसे लाबाला सासे गावना बेखौ जाखिनि मिस्टर मोसानाय नै मानो गाथोयोब्रा गुरबुआ गावजाबाय थायो जोंना गनाखौ गारनाया आं बारा थांनाय नै फै खाथियाव फै गुलुवाल' स्टाफ
First blood. मानो थांनांगौ हारसिं हारसिं खार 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 ओइ सासे फैबाय Double kill. Double kill. माबा जायो नोंसोर मोजां गेलेयासैलै खेनै थांबाय गेलासिना Urbe. Ini. Biar dia saja. Bujung kau ni. Bujang lagi basi lari. First blood. Tak lapor lagi boleh. Lanean juga tadi. Ini saja. Kau ikut kau. Siapa? Ayo, bisa. Murah, Oh my god. Ati beda. Murah. Jen. Ada bagian. Murah. Ini kerja lagi. Ayo, bagian. Kurne. Udah ke negara lagi. First blood.